जेनेबा मोनजाबाय आरो देखांबाय जाया लोखि मोजां ओइ जाग्राफ्राबो लारि मिक्सार नाखाबाय ओइ थेव खासिनो बावसो नांदाखै थाइगिर जानायदो थाइगिर नै लोगोफोर थाइगिर खाजि जानो नागिरदो थाइगिर हानना लाबोदोंमोन गासै थाइगिरा थाइबामोन आरो ओमफ्राय थाइबाना सयतामोनबा खैतामोनलै माथो थाइबामोन ओमफ्राय थाइनैल'सो लिमदो माजि बुरजा ओंखारदो ओमफ्राय थाइनैल'सो दानखावबाय आरो लेमबाय ओमफ्राय थाइथामानै दोङो ओमफ्राय बिगुरखौ जिरना लाजोबबाय सिगांनि ओमफ्राय नै बानलु सामब्रामखौ दा देनानै लानोसै थबसियाबो नैबे दंफांनिसो लोगोफोर ओमफ्राय दंफांनि थबसियाव देनायफोरा गोथाव जायो आरो मा होनो बैग्रि बाथोनाबो जि गोथाव जाखायोमोन इयावनो माथु लानायाव जि गोथाव मोनजालायो आरो बैग्रि बाथोनफोरखौ ओमफ्राय जानाया लहानि दा गोथाव जाया बारा लहानियाव ओमफ्राय थाराया थेवबो लहानि दिसन ओमफ्राय नै हाग्राफोरा उत्तरादो माथु ओमफ्राय आं बाहादो दिसन आं दा भिडिअ खालामबाय थादो फिसा फिसा हाना लाबाय फिसा हाना लाबाय ओमफ्राय नै हाखांबाय गासिखौबो फिसा फिसानो ओमफ्राय नै संख्रिबो सारना होबाय देनायखौ अ आंहासो फालौ देयो थाइगिर खाजि खिथागोर हानाबो कक काका गाम जाया लोखि मोजां थाइगिर खाजि गोथाव जानो नुनायाव माबा गुन्दैखौबा मोजां नुयो दै इदि जाना नागिरनि देनाय संख्रि नाङाखै नांगौ नाङाखैनो बयबो जाना नायखायो आरो संख्रि नांगौ गोथाव जादों लगाय खाखा खारबोजोबखाबाय नै जाग्राफ्राबो लारि मिक्सार नाखाबाय ओइ थेव खासिनो बावसो सुना मोजां मोनसेयावनो खाब्रैबो जाखाजोबखानोसै जों खासे खानै खाथाम मोनसेयावनो बिदि संनायाव दालिनि इयर नै जोब्बायानो खैथा जागोन इयाव मोनथाम नोंसोर जाथारनोसै लास्ट गोरखौलायबाय बारा नै मा पनिर खामनाय एवनानै एवफ्रामना दालि जाजोब हागन दाख्रोन सायावनो जाखायो नै थाइगिर जाखांनानै आरो बेलासे मोनायाव फिल्डआव खारनो फैनायावनो ओमफ्राय नै नारें दंफां दङ रिजार्भनि रायजोनि ओमफ्राय इखौ दा जानो थाखाय हानलायबाय नै गोखै मान जासुलि हानगासिनो माथुआ हानगासिनो नारें हानग्रायाबो नै थाइसेबो हाननो हायाखै हादो थाइसे हादो ओमफ्राय दान्दाखौनो खोलैसिगौमोन थुख्लायना गारना सरखादियो ओइनो नै लेमगासिनो गाव थं जनानै दोङो इयाव इदिया मोजां गोज्जाथार न' मैयानिया माबामोन नैथिं आरो खासे लेमग्रा खासे ओमफ्राय नै थाइसे दोङो इयो उत्तरानि पाला लेमनो आं जानोसो हायदो लेमनो गोलोमखाबायानो बाला दे माबार लेम जानांगो सोरो इनो थाइगिर जाखांबाय इमान गोखै जानो हायो होननाय बिदि दहाय थाइगिर जाखांबाय आरो दा नारेंबाव आरो दायोबा मा जाबावगोन रायख' गोजा ओमफ्राय नैथिं खेला गेलेबाय थादो दे माबारलाय मटरा लेमनो हादां फिसा बोख्लाबबाय थादो ओइ गेजेरनि माबादोनो गोदोर होखा बिजौ दं ओरै
खेबसे लागायनो एकदम जिरनाखा अ इदि गोलोमजोब्बायसो आंहा आं खोनाया नखा गोलोमदो मेगनाव हाबजोबबाय नै दाबो जाखांला बिसिनि संख्रि लानाया इनै मायाबा देन्जारसो संख्रि लानाय जागाया नोंलाय जागोन ना जाला नै आंबो जागासिनो खुगायानो मेजेर जोब्बाय गुस्ति ओइ जाखांबाय जोङो नारेंखौ मेजेर जोब्बाय खुगाया गासिबो जाखांबाय ओमफ्राय दा फिलाव गुस्थिखौ जाना माबाबायनो मेजेरबायनो गुस्ति गुस्तिया मेजेरदों आंनियाबो मेजेरदों गुस्ति गुस्तिया माने माइ दालि दांदो